खुलुमबाय वेलकाम टू गोरलै चेनेल स' फरायसा बिथांमोनखौ गोरलै चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय जों गिबियावनो दा टेन्सनि सोमोन्दै जों सावरायबाय थादोंमोन सिगांनि पार्टफोराव आरो दिनैबो जों टेन्सनि सोमोन्दै जों सावरायगोन दिनै बे टेन्सनि सोमोन्दै जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि सोमोन्दै सावरायगोन प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बेनि सोमोन्दै जों सावरायगोन बेखौ जों बहा इउज खालामो बेनि सोमोन्दैबो जों सावरायगोन बेनि अनगायैबो बेखौ सोलोंनायनि सिगांनो जों गिबियावनो बेनि फर्मेसनखौ हाग्रोनांगोन दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेसना मा जागोन बेखौ आङो एसे उनाव होगोन दा बेनि बुंफुरलु सोंब्ला प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बुंफुरलु सोंब्ला फरायसा बिथांमोना मा बुंगोन दा बेनि बुंफुरलुआ गोरलै एसेबां हार्ड होनना साननो नाङा दा जेब्ला बेनि बुंफुरलुखौ सोंगोन बेनि बुंफुरलुआ ओरैबायदि जेब्ला हार्डनि खामानिया दा बावैसो जोबलांबाय बेबायदि टेन्सखौनो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स बुंनाय जायो जेरैबायदि बिदिन्थि आं ओंखाम जाखांबाय बे जाखांनाय खामानि दा बावैसो जोबदो बेनि थाखायनो बे सेन्टेन्सआ एबा बाथ्राया जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्स जायो दा बिदिन्थि हिसाबै आं जास्ट मोनसे लिरनोसै दा आं ओंखाम जाखांबाय बा जाबाय आरो जाबाय माने जानाय खामानिया दा बावैसो जोबदो बेनि थाखायनो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेसन इउज खालामनानै जों लिरनो हायो I have eaten rice थामहिनबा इंराजियाव बेबायदि जागोन I have eaten rice दा थिग बिदिनो जेब्ला आं बेनि फर्मेसनखौ प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि फर्मेसनखौ लिरनो थाङो अब्ला बेनि फर्मेसना जागोन फर्मेसन फार्स्टआव गिबियाव मा थागोन साबजेक्टनि उनाव मा थागोन हेभ हेज बे जाबाय मडेल अक्सिलारि होनना बुंनाय जायो बा बेनिफ्राय मा थागोन भार्ब थ्री थामहिनबा भार्बआ पास्ट पार्टिसिपल फर्मआव थानो नांगोन बेनिफ्राय जोबथारनायाव मा थागोन अबजेक्टआव जायखिजाया राइस बेवहाय राइसआ जाबाय अबजेक्ट बेवहाय साबजेक्टआ जाबाय आइ बेनिफ्राय हेभआ जाबाय बे आइजों मा जायो सानफ्रोमबो हेभ जायो बेखौ जों मिन्थिगौ बेनिफ्राय राइसआ जाबाय अबजेक्ट आरो इटनि भार्ब थ्री जाबाय इटेन बेखौ जों बेबायदि फर्मेसन इउज खालामनानै लिरनो हायो दा बेनि अनगायैबो जोङो लिरनो हायो आं फरायसालियाव थांबाय बेखौ लिरबा माबायदि जागोन आं फरायसालियाव थांबाय इंराजियाव ट्रेन्सलेसन खालामबा बोरै जागोन गिबियावनो लिर आंनि इंराजिया मा जायो आइ बेनिफ्राय आइजों मा जायो हेभ आइ हेभ थांनायखौ मा होनो इंराजियाव ग'नि भार्ब थ्रीया मा जागोन गान बेनिफ्राय मा जागोन टु स्कुल बे जाबाय अबजेक्ट थामहिनबा बेबायदि जोङो लिरनो हायो दा फरायसा बिथांमोन आं बेयाव मोनसे टेबोलजों बुजायनो सानदों नोंथांमोनखौ मोनसे आं टेबोल बानायनि जाय टेबोलनि गेजेरजों नोंथांमोना गोरलैयैनो बुजि मोनना लानो हागोन मा समाव आइजों मा समाव माबोरै हेभ जायो बा हेजखौ जों मा समाव इउज खालामो मा साबजेक्टजों जोङो बेखौ इउज खालामगोन आं बेनि मोनसे टेबोल बानायनो सानदों गिबियावनो आं बे सिंगुलार नाम्बार बेनिफ्राय बिथिं थागोन प्लुरेल नाम्बार आं सर्टआव लिरनो हाबाय बेखौ बेनिफ्राय पार्सना जों मोनथिगौ पार्सना गासैदो बेसेबां मोनथाम फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन आरो थार्ड पार्सन बेबायदि जोङो पार्सनखौ मोनथाम बाहागोआव राननाय दा फार्स्ट पार्सन बुङोब्ला मा बुजियो आइ उइ बेखौ जोङो मोनथियो आइ आरो उइ बेनिफ्राय सेकेन्ड पार्सन बुङोब्ला मा इउ बेखौ जों मिथियो आरो थार्ड पार्सन माने हि सि बा इ जायखिजाया मानसिनि नाम राम बेफोरखौ बुजिगोन बेनिफ्राय बे जाबाय दे माने बिसोर प्लुरेल नाम्बाराव बे गासैनिबो थार्ड पार्सननि प्लुरेल नाम्बारा दे जायो आरो जों फर्मेसन बाय दे आं फर्मेसनखौ मा लिरदोंमोन नै गोजौआव फर्मेसना जाबाय साबजेक्ट थागोन साबजेक्ट प्लास हेभ हेज प्लास भार्ब थ्री प्लास अबजेक्ट साप'ज जोङो बे फर्मेसनखौ बेयाव इउज खालामनानै लिरनो साप'ज हमना ला जोङो मोनसे भार्ब लाबाय आरो भार्बखौ जाबाय हमना ला मा लादों ग'खौनो लाबाय जास्ट मोनसे सिम्पल भार्ब ग'खौनो लाबाय दा ग'नि भार्ब थ्रीया मा जागोन ग'नि बे भार्बनि भार्ब थ्रीया मा जागोन वेन जाया वेनआ भार्ब टुसो जायो अब्ला ग'निया मा जागोन गयिं जागोन गयिं जाया सरि बेयो मा गान जागोन दा बे भार्बखौ लानानै जों बेयाव सेन्टेन्सआव बोरै जागोन दा गिबि आइजों मा जायो जोङो हेभखौ इउज खालामनांगोन आइ हेभ गान आं थांबाय अबजेक्ट जायखिजाया लिरनाय बा टु स्कुल टु गुवाहाटी बेबायदि लिरनानै जायखिजाया उइजोंबो मा जायो हेभ गान बेनिफ्राय इउजों मा जागोन बे इउजोंबो हेभ फज'नांगोन जों गान बेनिफ्राय नैबेजोंबो मा जागोन इउ हेभ गान थिग बिदिनो नैबे हि सि इट रामजों मा जाया हेभ जाया जों हेज फज'नांगोन गान
मानो हेज जाखो फरायसा बिथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय जेब्ला थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार जायो साबजेक्टआ अब्ला जोङो हेजखौ इउज खालामनाय जायो हेजनि उनाव थागोन बे भार्बआ फैगोन बेनिफ्राय दे जों मा जागोन दे जोंबो मा हेव गान बिदि जागोन दा बेनो जाबाय बे टेबल जोङो मा समाव जोङो हेवखौ इउज खालामगोन मा समाव जोङो हेजखौ इउज खालामगोन नैबे टेबलनि गेजेरजों जोङो बानायनानै दिहुननो हायो थिग बिदिनो आरो माखासे बिदिन्थि दंबावो मोननैसो बिदिन्थि होबावनो नागिरदों आङो रमेना गुवाहाटीयाव थांबाय साप'ज हमना ला रमेना गुवाहाटीयाव थांबाय बेखौ इंराजियाव ट्रेन्सलेसन खालामबा मा जागोन फरमेसन बायदि फरमेसनखौ फरायसा बिथांमोना गोसोआव लाखिनो नाजा रमेनजों मा जायो रमेना मोनसे थार्ड पारसन सिंगुलार नाम्बार बेनि थाखायनो मा जागोन हेजनि उनाव थांनायखौ मा होनो गान टु गुवाहाटी बे जागोन दा बेफोरनो जाबाय प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि मोनफा मोनफा बिदिन्थि आरो दा जोङो सावरायनो नागिरदों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनिफ्राय जोङो इन्टारगेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्सखौ बोरै दानाय जायो साप'ज आं नैखौनो दासिगोन बे रमेन हेज गान टु गुवाहाटी साप'ज बे एफार्मेटिभ दङ बे एफार्मेटिभ सानना ला आं गोदोआव सावरायखांबाय एफार्मेटिभ माने मा एफार्मेटिभ नेगेटिभ बेखौ आं गोदोनि भिडिअ होदोंमोन फरायसा बिथांमोना बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय दा बेखौ जोङो नेगेटिभ बानायब्ला मा जागोन बेयाव हेजआबो मोनसे अक्सिलारि भार्ब मडेल अक्सिलारि होनना बुंनाय जायो जायखौ बे हेजनि उनाव जोङो नट फज'नानै हेजनि उनाव नट फज'नानै मा खालामनाय जायो नङै खालामनाय जायो दा रमेन मा जागोन रमेन हेज नट गान टु गुवाहाटी बे जागोन आरो जेब्ला बे सेन्टेन्सखौ जोङो इन्टारगेटिभआव बानायो टाइम बा सोंनाय दिन्थियो अब्ला मा जागोन जोङो नैबे अक्सिलारिखौ सिगांथिं लाबोनाबानो जागोन दा सिगांथिं लाबोदो बे अक्सिलारि हेज रमेन गान टु गुवाहाटी बिदि जासिगोन जोबथारनाय आरो कुइसन सिनोबानो जाबाय दा फरायसा बिथांमोना बे नेगेटिभ आरो इन्टारगेटिभ बानायनायखौ बुजिबाय जानो हागौ आरो बुजि मोनाबा सोंबानो जाबाय बेवहाय समनि थाखाय एसे खम होनाय जादों जास्ट मोनसेल' बिदिन्थि होनाय जादों फरायसा बिथांमोना जुदि मोजाङै बुजियाखै बिथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन स' दिनैनि बे खिन्थु प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि बाहायनायनि सोमोन्दै जों सावरायगोन बेयाव जों गिबि बाहायनायखौ लिरनो हागोन दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ जोङो दा बावैसो भारतनि खामानि दा बावैसो जोबलांदों बेबायदि ओंथियाव जोङो बाहायनाय जायो दा नाम्बार 1 जागोन दा जोङो नाम्बार 1 आव जों लिरनो हागोन I have written a letter आङो दा बावैसो लाइजामखौ लिरखांबाय बेबायदि ओंथियाव बाहायनाय जायो दा बे जाबाय बेनि बिदिन्थि दा बावैसो भारतनि खामानिया दा बावैसो जोबलांदों टाइमआ दा बावैसो जोबथारदों बेबायदि ओंथियाव जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो बेनिफ्राय जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लिरबावनो हायो We have done this work जों बे खामानिखौ दा बावैसो मावखांबाय बेबायदि ओंथियावबो जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो बेनि अनगायै जोङो नाम्बार 2 इउजेसखौ जोङो लिरनो हायो हमना ला भारतनि खामानिया सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो दासिमबो सोलिगासिनो दङ बेबायदि ओंथियाव जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनानै जों लिरनो हायो जेरैबायदि जों दा लिरनो हागोन नाम्बार 2 We have known each other for 2 years जों गावजों गाव 2 बोसोरसिमहालागै मिथिज्लायदोंमोन बा मिथिज्लायबाय बिदि जागोन बेनिफ्राय गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लिरबावनो हायो We have lived in this house since 2015 जोङो बे न'आव 2015 मायथाइनिफ्रायनो थादोंमोन बा थाबाय बेबायदि ओंथियावबो जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ जोङो लिरनो हायो बा बाहायनो हायो
बेनिफ्राय जोङो नाम्बार 3 इउजेसखौ जों लिरनो हागोन बेनिफ्राय जों नाम्बार 3 इउजेसआ जाबाय नाम्बार 3 इउजेसआ जाबाय जों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ मोनसे भार्बनि खामानिनि समा थांखिनाय जायाखै माने मेनसन खालामनाय जायाखै मा समाव भार्बनि खामानिया जोबदो बे समा थि मुंख'नाय जायाखै बेबायदि ओंथियाव जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो थारमाने भार्बनि खामानिया दा बावैसो जोबलांदों नाथाय बबे समाव जोबदों बेखौ मोजाङै बेखेवनानै होनाय जायाखै बेबायदि ओंथियाव जोङो लिरनो हागोन दा we have here the news जोङो निउसखौ खोनाबाय दा निउस खोनानाय खामानिया जोबलांदों नाथाय बे भार्बनि खामानिया मा समाव जोबलांदों मा समाव मैयासो जोबदों ना दिनैसो जोबदों बेखौ मोजाङै थांखिनानै फोरमायाखै बेबायदि ओंथियावबो जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनाय जायो बेनि अनगायैबो जोङो माखासे ओरैबायदि सोदोब दङ जाय सोदोबखौ थायोब्ला बा जाय सोदोबनि गेजेरजों जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव बाहायनो हायो बेफोर सोदोबफोरा जाबाय just now recently never ever lately थामहिनबा just now recently never ever lately already बेफोरबायदि सोदोबनि गेजेरजों जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव बाहायनानै लिरनो हायो दा नैफोर सोदोबखौ जों बाहायगोन दा बोरै जागोन एग्जाम्पल I have eaten rice just now आं दा बावैसो आदारखौ जाखांबाय माने दा बावैसो जोबलांदों खामानिया बेबायदि ओंथियाव जोङो दा नैबे जास्ट नावखौ इउज खालामनानै जों बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव लिरनाय जादों बेनिफ्राय जों लिरबावनो हायो he has sent his address he has recently बेनिफ्राय जों लिरबावनो हागोन he has recently sent his address he has recently sent his address थामहिनबा बियो दा बावैसो बियो गावनि एड्रेसखौ चेन्ज खालामदों बा खालामबाय बेबायदि ओंथियावबो जोङो बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बाहायनानै नैबे वार्डफोरखौ जों बाहायनानै जों प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव बाहायनानै लिरनो हायो बेनि अनगायैबो जोङो जोबथारनायाव बे प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सनि इउजेसखौ नायनोसै दा प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव जोङो सिन्स आरो फर बे मोननै सोदोबखौ इउज खालामनानैबो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव लिरनो हायो बेनि अनगायैबो जोङो प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सआव सिन्स आरो फर बे मोननै सोदोबखौ इउज खालामनानै लिरनो हायो since and for दा example we have not seen each other for 2 years जों गावजों गाव 2 बोसोर समहालागै नुज्लायाखै बेनिफ्राय जोङो लिरबावनो हागोन we have lived in this house since 2010 जोङो बे न'आव 2010 मायथाइनिफ्रायनो थाबोबाय बेबायदि ओंथिफोराव जोङो बे सिन्स आरो फर इउज खालामनानै जों लिरनाय अब्ला फरायसाफोर नोंथांमोना प्रेजेन्ट पारफेक्ट टेन्सखौ बहा इउज खालामगोन बेखौ मोजाङै बुजिबाय जानो हागौ आरो बुजि मोनाबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरहरनो नाजा स' लोगोफोर दिनैनि थाखाय जाबाय